खुलुमबाय गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरबाय। दिनै आं सावरायनो नागिरदों अरुणोदय स्किम आसनिनि सायाव। जोंनि BTR ओनसोलाव दिनै अरुणोदय स्किमा नाम लिस्ट ओंखाराखैमोन, दा नाम लिस्ट आपडेट जाबाय। बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो गुरैयै खावलायनाय, नोंथाङाबो जुदि आवेदन होदोंमोनबा बा आर'जलाइ गथायदोंमोनब्ला नोंथाङाबो नोंथांनि नामखौ चेक खालामनो हागोन अनलाइन मबाइलजों, नोंथांनि मबाइलजोंनो। बेनिखायनो बयखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। बेनि थाखाय नोंथाङा क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा बे लिंकखौ आं डाइरेक्ट नङाबा डिसक्रिप्सनाव होगोन। बे डिसक्रिप्सनाव थांनानै नोंथाङा बेखौ डाइरेक्टयै अपेन खालामनो हागोन। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। बेनि उनाव नोंथाङा बेखौ नैबे भिउ स्टेटासाव क्लिक खालामना होनांगोन। बेनि उनाव बेहाय गासै जोंनि आसामनि जेसेबांफोर डिस्ट्रिक्टफोर दङ बेफोर बेयाव श' खालामगोन, नोंथांमोना नुनो मोनगोन। गासै जोंनि आसामावमोन 33 डिस्ट्रिक्टफोर दं, बेफोरखौ गासैखौबो नुनो मोनगोन। बिनिनो नोंथाङा गोजौथाराव 1 नाम्बाराव दं बाक्सा डिस्ट्रिक्ट। नोंथाङा जुदि बबेनिमोन बे नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन। सेलेक्ट खालामनायनि उनाव बेहाय क्लिक खालामना होनांगोन। आं बाक्सा नालाय बाक्सायाव क्लिक खालामना होदों। बिनि उनावहाय नोंथाङा बेफोरबायदि नुनो मोनगोन। बेहाय दङ बेनिफिसियारि नाम्बार, नाम आरो LSC, नोंथांनि बेंक IFSC क'ड, बेंकनि नाम आरो बेहाय राइसिन कमप्लेनबो दङ, बेखौ नोंथाङा नुनो मोनगोन। बिनि उनाव नोंथाङा बेहाय गोजौआव सार्च खालामनो हागोन, नोंथांनि नामखौ लानानै नङाबा बेनिफिसियारि नाम्बारखौ लानानै सार्च खालामनो हागोन नोंथाङा डाइरेक्टयै। आं बेहाय डाइरेक्ट ओरैनो आंनि नामथ' गैया, बे हिसाबै आङो गुबुनफोरनिखौनो नायनानै दिन्थिनो नागिरदों। बेहाय नोंथाङा गोबां नुनो मोनगोन, जेरै जारौ बसुमतारी, समेस्वरी बसुमतारी सापागुरिनिफ्राय, बिनिनो फुलन बर' बिथाङा तामुलपुरनिफ्राय। बेफोरखौ नोंथाङा मा LSC मा गोग्लैयो बेखौबो नायनानै नोंथाङा सार्च खालामनानै नायनो हागोन। आरो बेखौ डिटेल्स नायनोबा नोंथाङा डिटेल्सखौबो क्लिक खालामना नायनो हागोन। नोंथांनि नामाव क्लिक खालामनानै नैदे डिस्ट्रिक्ट, भिलेज, पन्सायत, वार्ड नाम्बार बेफोर गासैबो बेहाय श' खालामगोन। नोंथाङा जि होदो, जेरै डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज, बेफोर गासैबो ओंखारजोबदो। थिग बिदिनो नोंथाङा नोंथांनि नामखौ लिस्टखौ चेक खालामनो हागोन। अरुणोदय स्किमाव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै नायनो हागोन। नैबेयाव S19 डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज बांनाबारि, पन्सायत बांनाबारि, बेफोरबायदिनो। दिनैनि भिडिअ बेखिनिनोमोन। नोंथांमोना जोबोर गोरलै आदबजों नोंथाङा बेखौ नायनो हागोन। नोंथांनि नाम दंना गैया, नोंथाङा जुदि एप्लाइ खालामदोंमोनबा बा नोंथांनि गामिनि मेम्बारनो आर'जलाइ गथायदोंमोनब्ला नोंथाङा नोंथांनि नामखौ बेबायदि नायनानै लिस्टखौ नायनो हागोन। जोंनि BTR ओनसोलनियाबो ओंखारबाय, नङाबाथाय BTRनिया गैथ'वामोन। गोबाव सम नेनायनि उनाव दायो BTRनियाबो ओंखारबाय। बेयाव नोंथांनि नाम दंना गैया नोंथाङा नायनो हागोन। गोजोन्थों। भिडिअखौ बयखौबो लाइक खालामनानै साबस्क्राइब खालामनो थाखाय बयखौबो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।